जोबोद मोजां मोनसे सानस्रि मोनदों गोसोआव खारन हाजार हाजार मानसिया दिनै आंनि बे नमिनेशन फाइलिंनि दिनाव फैनानै आंखौ मदद होफैबाय दिल्लीनिफ्राय EICC नि जेनेरेल सेक्रेटारि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि इनचार्ज जितेन्द्र सिंह डांगरिया आरो को इनचार्ज पृथ्वीराज साथे लोगोसे जोंहा एक्स MP आरो दिनैनि केन्डिडेट नगावनि प्रदर बरदलै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा आरो गोबां जोंहा APCC नि लोगोफोर फैनानै दिनै बे सानाव आंखौ मदद होफैदों गाजा गोमजायै दामनाय दुमनाय रंजानाय दा आरो लोगोसे DC अफिसाव दानो जों दान्दिसे सिगां नमिनेशन फाइलखौबो गथायनाय जाबाय बावहायबो मोजाङै मोजां जानानै थांबाय दा बे गासैखौबो नायनानै मोनसे मोजां सिगनेल फैदों सिगांनिफ्रायनो जे एबारावहाय दोहौआ आरो बारा रायजो राजानि बोरा कंग्रेसजों लोगोसे दङ गर्जनजों लोगोसे दं आसायाथ' ओरैनो जोङो गामि लेभेलाव खोब हाबबाय पकेट मिटिंखौ जों बांसिन खालामदों आदिबासिफोरनि गेजेराव जों हाबबाय बिथांमोना बेखौनो बुंदों जे जों गोदोनिफ्रायनो कंग्रेसआव दङमोन जेब्लानाखि BPF आरो कंग्रेसजों एलायन्सआव दङमोन बे समाव जोंहा कंग्रेसनि केन्डिडेट माबा सिन गैयैयाव जोङो नागिरबायबो मोनाखै खिन्थु जोङो दिनै मिथिबाय BPF मा मावखो UPPL मा मावखो थामहिनबा BJP मा मावखो दा बेखायनो बिथांमोना मेन्टेलि प्रिपेयार खालामदों बिथांमोनजों लोगोसे गुरखाफ्रा बिथांमोनजों लोगोसे माइनरिटि मुस्लिमफ्रा आरो गोबां जाथि जनगोष्ठीफ्रा मोनसे फिलिं खालामदों जे बिथांमोना सिक्रेटलि सिं कंग्रेसखौ एखे समर्थन दिनै नुबाय नोंथांमोना मिटिंआवहाय बयबो गिनाय फोरमायदोंमोन जे UPPL माबा होनगोन नामा BPF माबा होनगोन नामा बिथांमोननि मिटिंआवहाय सासे मानसिनो 500 300 500 होआब्ला फैया जोंनियाव बिना फैसायै जोङो खालि गारि मथरल' होनांगौ हिसाब सारा गाखो फैबाय दा दिनैनि मिटिंआनो फोरमान दा बेखौ नायोबा बियो मोनसे बिराद मोजां सावगारि जे रायजो राजाया कंग्रेसजों दङ कंग्रेसखौ देरहानायनि लामायाव दङ सोरजों बांसिन जुजिनाय जागोन जिहेतु क'क्राझाराव UPPL आरो NDनि बिजाथि आरो BPF नि बिजाथि जों हाबनायाव UPPL नि सोमोन्दै बारा रायलाया बिथांमोना जिहेतु BJP आरो UPPL जों एलायन्सआव दङ आरो माखासे एन्टि इनकाम्बेन्सिया बिसिनाव नुजाथियो दा फार्स्ट एन्ड फरमस्ट बिथांमोना क्रिटिसाइज खालामो UPPL खौ आरो BJP खौ दा बेवहाय नुनो मोनो जे रायजो राजाया UPPL नि प्रति बारा गैया डेफिनेटलि BPF नि एसे एनै बाथाबरनखौ जों नुनो मोन्दों नाथाय रायजोनि गेजेराव कंग्रेसनिख्रुइ साबसिन दोहौ आरो बाराखै आङो कमप्लिटलि जोंनि रायजो राजानि मोनसे सानस्रिखौ लानानै फैदों जोङो गामियारि आबाद मावग्रा न'खरनिफ्राय देरनाय जोङो क्लास 8 9 सिम फुंनि 5टानिफ्राय सिखारनानै 8टासिम नांगोल हालौनानै जोङो हायार सेकेन्डारि माल्टिपार्पस स्कुलाव फैयोमोन आरो बै समनिफ्रायनो जों मोनदांदों जे जोङो बेसेबां गोरिब थाखोनि जोंनि आबाद फोथाराव दैनि राहा गैया आबादजों थांनानै थानायखौ जों सिमां नुवाखै बेनि अनगायै जोङो नुबाय जे दिनैनि थारिखआव 2014 आरो 2019 निफ्राय BJP फैनाय लोगो लोगो जोंनियाव साख्रि बाख्रि खमायलांबाय जोंनि लाइमोनफ्रा फरायो नाजायो स्कुल कलेज खिन्थु साख्रि बाख्रि गैया दा बेफोर गासैखौबो नायोब्ला साख्रि बाख्रिनि राहाखौ खालामना होनांगोन साफ्रोमबो गभर्नमेन्टनि साख्रि मोना डाक्टार इन्जिनियार मास्टार प्रफेसार बायदि बायदि जाया दा बेनि अनगायैबो जोंनि माखासे थाखोनि मानसिफोर दङ जाय गथ'फोरखौ जोङो फिसा माइक्र' इन्डास्ट्रि कलकारखानाफोरखौ जोङो लाबोयोब्ला दा बेफोराव जोंनि फिसा फिसौफ्रा एंगेज जागोन दा आंनि फकासा मेक्सिमाम दिल्लीयाव थाङोबा पार्लियामेन्ट हाउसाव आङो बै इन्डास्ट्रिनि सोमोन्दै बुंगोन जे नोंथांमोना जोंनि नर्थ इस्टखौ मानो इसेबां नायख्लेंखो जोंनियाव ममबाथि फेक्टरिबो गैया जोंनियाव माथि साबुननि फेक्टरिबो गैया जोंनियाव सेन्देलनि फेक्टरिबो गैया जों औवानि आबाद मावो तामिलनाडुआव पेपार मिल दङ जों औवानि आबाद मावो अन्ध्र प्रदेशआव पेपार मिल दङ दा बेफोरबायदिखौ नुयोबा जोंनियाव जेबो गैया थारमाने जोंनि फिसा फिसौआ जेबो रोङा दा बेखायनो आङो बुंहैगोन दिल्लीयाव थांनानै हब्रा होनायगोन जे नोंथांमोना जोंखौ मानो नायाखै दा बे जिनिसखौ जेब्ला माइक्र' इन्डास्ट्रिया जोंनियाव फैगोन जोंनि गथ'फ्रा साधारनथे फिसा फिसौ साख्रि एंगेज जानो हागोन आरो न'खराव खुसि गोजोन फैगोन आं सानदों बेनो आंनि देरसिन सिमां